Hello friends, welcome back to my channel. आरोबाव आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ दायो आं नै गुवाहाटी स्टेशनाव दं आरोना ट्रेना खारथ'वाखै बन्दे भारतजोंनो थांगोन आङो स' दिनैहाय आङो जारुखौ लांफैदोंमोन आरोना बिहुनि बन्द मोनदों स' ट्रेना स्टार्ट जाबाय स' दिनैनि भिडिअआ माने अनलि ट्रेनजों खारनायनि आरोना ट्रेननिल' जागोन मानो होनबा आं दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ खालामनो सोलोंदों आरोना जे जारुआ फोरोंदों आरोना बेबायदिबो भिडिअखौ लानो हायो होनबा आं माने सिगांनिफ्रायनो सानगासिनो दंमोन आरोना बेबायदि भिडिअखौ मानसिफ्रा बोरै खालामो स' आं दिनैसो रोंदों आरोना स' लोगोफोर नायलांदों आंनि दिनैनि भिडिअखौ माय जार्नि गुवाहाटी टु निउ बङाइगाव आराम जायगायाव खाथिला नङा